Ada guys, tagasi lang dari mudah-mudahan mensiannya orang tahun mana orang tunggu. Pada yang lain sendiri kan kasih dong, main mana juga. थांगासिनो थाङै लामायावनो इसनिया गारिया एसे पाम्पसार जादों दा जोंनाव एसे खुलिग्रा बिगासिनो रेन्ज दा जों दिहुननो नागिरदों मिटिं जागासिनो Hey guys, fै मोनगासिनो जोंनि ट्राफिक मोनफैबाय नोंथांमोना नायनो हागोन माबायदि ट्राफिक जादों नोंसोरथ' दा फैनो हाखानाय नङा नै नायबानो जाबाय नै माबायदि ट्राफिक लाइन वाव दिननिफ्राय जों लाइन जानांसिगोन माने बिनिफ्रायनो स्टार्टिं जाबाय आरो ना ओरैबायदि मानसि आरो माने गारिफोरा बुंना माने ओरैबायदि मानसि जागोन आरो सुनाव फैदोंमोन 3टा बाजारनिफ्राय फैदों जोंहा 5टा 6टा बाजि फैबाय रावबो ओंखाम जायाखैनो बिथाङाथ' बिराद ओंखाम उखैदो पेटलायानो जोंहा ओंखाम जायाबानो थानायानो नायनो हागोन नै माने दा जानानै दं सासे आरो फट' साबायगासिनो मोद्लालानो दा जोङो मोनबायमोन मथा-मथि जों ससे थांबावनांसिगोन जोंहा टावान जोबनांसिगोन नै गारिना टिउबवेल सब इमटि जासिगोन मानो होनबा बेयाव जाम जाबाय नै ओमफ्राय नायनो हागोन नै माबायदि जाम जागासिनो पुरा जाम जाबाय बेनिफ्रायनो एकदम बेहालागै जों जे स्पटआव थांगोन जों बेहालागै माने जाम जाबाय आरो ना जों थांनो हागोन ना हाला गेरेन्टियानो गैला माला मोनहैगोन जों थांनो हागोन ना हाला नङा माने जों हागोन थांनो खिन्थु गेरेन्टि गैला माला मोनहैगोन Hai guys, दिनै सेकेन्ड डेआवनो बिराद जाम ट्राफिक जाम गाबोन आरो बोरै जागोन पात्ता गैया गाबोनथ' बांसिन जाना गाबोन लास्ट डे मानो होनबा गाबोनथ' फैयानो गाबोन नोंसोरो फैनोबाथाय आरो फुङावनो फैबानो जाबाय मर्निं 4टा 3टा बाजायाव फैबानो जाबाय माने बेखिनि टाइमाव एसे माने गारि सारि खमायनो हागौ गाबोन फैनो नांगोन हायोबाथ' आरो गाबोन फैनो ना माने फैनोबाथाय दिनैनो फैखा मानो होनबा जोंबो दिनै फैदों नोंसोरबो फै दिनैनो जे मानो हायो मानो फै दिनै बोथोरा बारा मोजां नङा बार अखा फैहां आरो बार अखा फैबाबो माने गारि सिंफ्राव हाबना थाबानो जाबाय दंफांफोरा गोग्लैसिनना होयो नै बिराद लामा माने हाबनो सेलायलायगासिनो मानसिफ्रा इबा इयाव सोखनलाय गारिफोरखौ माने सोनो सेलायलायगासिनो दं नै ओजोंबो मोनसे लाइन जादों आरो ओजोंबो मोनसे लाइन जादों ओजोंबो मोनसे जादों मोनथाम लाइन जादों टटेल जों दा गेजेराव दङ मिडिलाव दङ जोङो मिडिल प्लेसाव जोंबो लासै थांगासिनो कासिव बायदि कासिवनि सिङाव जोंना कासिवा ओइनो गारियानो बारबाय थायो जोंना ड्राइभाराबो सलायदो पात्ता गैया नै गारियानो बारबाय थायो आरोना ओमफ्राय गारियानो फैयाखै जा थांगासिनो दं बाइकफोरा ओमफ्राय मोननै लाइन दं जोंना टटेल इयाव मोनसे लाइन दं इयाव मोनसे लाइन मोननै लाइन दं फाइनालि गाइस जोंनि फार्स्ट गेटखौ मोनफैबाय बेयावनो जादोंमोन ट्राफिकआ मेइन ट्राफिकआ इयावनो जादोंमोन बरायबाय वेलकाम गाइस जाय बिथांमोना फैग्रोदोंमोन बिथांमोनखौ वेलकाम खालामबाय दा जोङो हाबबाय फाइनालि जोङो फार्स्ट गेटनिफ्राय जोङो नैजे सिं हाबबोबाय ओमफ्राय बुस्थुआ बेसे गोजानाव दं जों दा मिथिया जायगाया स्पटआ 15 किल'मिटार नै ट्राफिकआ खावसे नै उदालगुरि थांनोबाथाय अनलि उदालगुरि बेसे किल'मिटार दं उदालगुरि 62 किल'मिटार गारि दोननो जायगा मोनगोन ना मोना बेखौ आं गारि दोननो जायगा मोनला जोङो गाइस फाइनालि जों बिराद गोजानाव गालांनांसिगोन गारिखौ रेंखमलागै तामुलपुर बागानाव थांबोलाबो जरा सोरखौ नुदों सल'खौ नों खनदोरा नै सिंगारा नङा आं नोंनि सल'खौ गोसोखांदों तामुलपुर थांबोलाबो जरा नारें खमला सना तामुलपुर थांबोलाबो जरा बैथिं नायो बैथिंबो जरा नैथिं नायो नैथिंबो जरा बोगोनार फैगासिनो दा बाइक फैगासिनो जों दाननो हालांनाय नंला दा सिख्लाफोर नुगासिनो टेम्प'नि उनाव थांगासिनो टेम्प'नि उनाव वाव देखो गाइस देखो यू कैन गाखोदों लोगोफोर नायबाय थानो हागोन स्कर्पिअ जा लावदुमा दङ दे गेमजोंनि बेदर दङ गाइस थांगासिनो नों स्कर्पिअनि उनाव दा स्कर्पिअखौ जों दानलांनो हायाखै दसेयावनो दानलांगोन जों लासैनो दानलांनो हाबाथाय जोंना एसे फ्रि जासिगोन लामाया दा जों एसे जाम जानानैसो दङ नेक्स्टआव थांनायबाथाय जों थांनायबाथाय गैलिया फै आथुर थाब फै जोंनि उनाव फै जोंखौ दाननो नाङा जों जायखिया गासिखौबो दानलांनो नाजागासिनो दं खिन्थु जों दाबो हायाखै ओरैजाय बाइकफोरा लासै थांगासिनो दं ओरैजाय मानसिफोर थाबायबोगासिनो दं खिन्थु जों नांथाना दङ नै जोंनि ड्राइभारा नाजागासिनो गारि गोदान नाजागासिनो खिन्थु दासिमबो हायाखै दानलांनो हायाखै नाजाबाय नै गुफुर गाथ' दानलांगासिनो बाइकफोराबो दानलांगासिनो बिथाङा खिन्थु दासिमबो नाजागासिनो दं नाजानायखौ नागाराखै बिथाङा लासै थांगोन जोङो दानलांनो हागोन बिथाङा स्कर्पिअ ड्राइभार बारा थिग रोङा जानो हागौ बिथाङा बेनिखायनो दाननो हायाखै बारनो हायाखै बिथाङा माबायदि सलायदों जों बुंनो हाया खिन्थु जों दा जों स्कर्पिअ नुनानै दंबाय दं लासैनो जों दानलांनोसै आरो जोंनि उनथिंजाय बाइकफोराबो दानलांगासिनो दं आरो नैजायबो जोंनि राइट साइडजोंबो बाइकफोरा बारलांगासिनो दं खिन्थु जों दासिमबो हायाखै जोंनिया नै बिराद पार्किंनि प्रब्लेम जागासिनो पार्किंनि जायगाखौनो मोनाखै जों बबेयाव पार्क खालामनो गारिखौ बिदि जागासिनो दं फिदिंनो हायाखै बिराद गुसेब जायगायाव जों थांलाय फैलाय जागासिनो दं नै फिदिंलाय ओरैजाय थांलाय फैलाय
उपाय गैया बोनो हाबावबाय आरो ट्राफिक जाम 20 मिनिट जाबाय दा मोनबाय दे मोनबाय Oh my god, मेंगुलाय आंलायबाय कासुबारि गाइस जों दा थाबाय मेंबाय फाइनालि जों दानियाव दावदै जानो नागिरदों दावदै फाइनालि मोनफैबाय जोङो नै स्पटआव जोहोलावनि सोरबां सुबुं मुंख्लं बिहुरामनि फालिबाय थुनलाइ आफादा मिरु नाङै जथुमबाय हारि गेदेमा हादोर नाङै सनानि हांखोजों मुंखौ बिनि थुनलाइ मुलुगाव गोथाङै दोननो सनानि हांखोजों मुंखौ बिनि थुनलाइ मुलुगाव गोथाङै दोननो अलंबार जानानै जोंबाय थाथों बिनि मुङा अमरै थाथों अलंबार जानानै जोंबाय थाथों बिनि मुङा अमरै थाथों हाया बिनि हारि सिबिनाय थुनलाइ जौगाहोनायखौ नागार हाया बर' हारिया जारिमिना लागोन गोबाना बिखौ बावनो हाया बिनि हारि सिबिनाय जौगाहोनायखौ नागार हाया बर' हारिया जारिमिना लागोन गोबाना बिखौ बियो रजनी गन्था बर' थुनलाइनि मोनसे गोथौ लैथोमा थुनलाइ मुलुगनि रायखसि बुब्लिनि माया गेलेनायाव अमृतनि खुरैयाव बिजखौ लुदेरनायाव आद्रा थाबाय जोहोलाव नोंनि थुनलाइ सोरजिनाय सोरबां सुबुं सोरबा सानदोंबोला हारिनि आयनायाव सोमखि दाखोनखौ सोरबा नुदोंबोला ओंखारबोनांगोन उन्दुना दाथा जोबलांगोन हारिया थियारि जाखा राव हारिमु जोंनि थुनलाइखौ फोथांनांगोन खौसे जाना
फोरोंलांनांगोन खौसे जाना बर' थुनलाइ बिर जोहोलावनि सोरबां सुबुं मुंख्लं बिहुरावनि फालिबाय थुनलाइ आफादा मिरु नाङै जथुमबाय हारि गेदेमा हादोर नाङै सनानि हांखोजों मुंखौ बिनि थुनलाइ मुलुगाव गोथाङै दोननो सनानि हांखोजों मुंखौ बिनि थुनलाइ मुलुगाव गोथाङै दोननो guys थाबाय थाबाय बया मेंनाय मोनबाय ओरैबायदि गिदिंबाय गिदिं दाबो फोजोबनायाखै जोङो दा जों गावसिनाखैना First time जोंना टेस्ट खालामनो नागिरदों नै आफं मिसिंफोरनि राइस बियार गोमो अमा सावनायजों आफं टेस्ट खालामनायनि बोरै जाय हा दा जों ओंखाम जानोसै नै लकेल दाउ ओमफ्राय नै आलु फ्राय खोमा गारजि होदो दालि होदो ओमफ्राय नै जोंना लोगोफोराबो गासिबो जाजोब्बाय ओंखामबो जाखांबाय जानाय लोंनाय गासिबो जाजोब्बाय दा जों न'आव थांसै बारा गोबाव थाजाला बेवहाय माने बोथोरा बारा फाइनालि दासो जोङो नै स्टेजनि मोखाङाव मोनफैदों हेल' गाइस स्टेजआ खावनै साइडजोंबो दङ नै जों जाय खावसे फांसन जागासिनो दं प्रग्राम सोलिगासिनो ओमफ्राय नै खावसेया जेबो गैथ'वा दा सोलिथ'वाखै जेबो प्रग्राम सोलिथ'वाखै खालि दं